मा बेलाय साखिनाय नागिरदों नामा मोनदों मोनाखै संख्रि नायनि संख्रि नायनायदोंलै संख्रि मा बेदर बेलाय अमा आसाम ट्रेक्टर संख्रि नाङाखैनो दे होमबालाय होफिनबावदो मा बेलाय ओंखाम गोखामसो होद एनथाब बायदिसो नुदों माथो नङा ओंखामसो खालामदों ए ओंखाम खालामनायसो संनाय जायासै बियो बेलाहिथ' मागोनि बेलाहिथ' गाव बेलाहि थपनोलै बा माथो गयफ्राबो जि गिदिर गिदिरलै हजाय जिल्लायाव बाब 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 मा बुस्थु बेलाय ओंखाम खालामनाय गोखाम जानो नागिरदों जाहै नामा जा दमासिनि मागोनि मा थाव सिथाव जोंनि गामि बोराइनि दमासिनि बिखय एसे बेफोरनि बिखय एसे बुजायनो थाखाय गामि बोराइ रायजोफोरखौ बुजायनो थाखाय आं गावबुराखौ खावलायनाय जाबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जानुवारि मासखौ जोङो बारहोनानै थाखानाय जोंनि दमासि सानखौ दिनै जोङो फालिनाय जादों बे फालिनायाव अराय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय बेनो जाहैबाय जे रायजो राजा नोंथांमोन जोङो गामियाव बयबो मेलेमजिबि आरो गियानि गुनि आरो फरायसुला फरायसुलिया लोगोसे बावसोम हान्जा आरो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि नैबे हाबाफारियाव जोङो सेथि सानाव दमासि फोरबोआव थाखानाय नेम निथि हिसाबै जोङो बोथोरनि खनसे दैज्लाङाव खामानि मावनाय लोगोसे आरो गोदोनिफ्राय आबै आबौमोनहा जोंनो फोरोंलांनाय हिसाबै बुंलांनाय हिसाबै जोङो नैबे फोरबोखौ फालियो बेखायनो बै आबै आबौमोननि थाखानाय फोरबोखौ फालिनायाव जों दासिमबो गारनो हायाखै आरो गारनाय नङा फारियैनो जोङो फालिलांबाय थागोन बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरो नोंथांमोनहा नैबे हाबाफारियाव दिनै जोङो बेलागुरनि हाबाफारियाव जा मथथे खाजि दङमोन बे खाजिखौ बयनोबो मोजाङैनो रानग्रा बिथांमोनहा राननानै होगोन आरो लोगोसे थख' थख'नो रानना होगोन लोगोसे नोंथांमोनहा जेन गाज्रि मोनलायलाया बेखौनो आं गामिनि सासे दैदेनगिरि जानानै नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरो नोंथांमोनहा खाजिखौ जानानै जेन देग लाबोखादों एसे रंजादों दमासि फोरबोखौ फालिदों आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनानै खोन्थाबाय खावलायबाय आरो नांलाया खमलाया बयबो बे दमासि फालिनायखौ नोंथांमोनहा मोजाङैनो फालिलांगोन होननानै आसा मिजिंथिनानै आंनि नैबे सुंद' नोंथांमोननो बोसोन होनायाव माबा मोनसे गोरोन्थिफोर जानो हागौ थालांनो हागौ बिनि थाखाय आं नोंथांमोननियाव खेमा बिबाय लोगोसे आं सासे गामिनि दैदेनगिरि हिसाबै
अराय रायजो राजा बयखौबो नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों खनसे बावहरबावनानै खुलुमबाय गोजोन्थों दे नोंथांमोनहा दा एसे माबा खालामनो हादो नै दमासि फोरबो फालिनायाव बयबो दङ नै फैदों बयबो Ayo, deglai जानोसै मा होनदोंमोन देग्लायनि दमासियाव उदै बुंजा जाना लानोसै खालमासिबा मा जायो आख्लायफिनाबा जाला 진짜 혼나야 이거 Jangan ikut berai nang keberai, saya suka nang keberai. para bicara Kau sini, kau ikut berai ini, jangan ikut naik saya. Naya, kita kargan hari lah. Kita kan ayo, masa berjual ni komisi macam apa ya? Mama. Tahu kita rumah itu jalan. Saya kena dia bergaya ni. Belum mari deh, saya buat mana? Muncul aku. Ya. Haji jana tersirat dong. Betul sayang dong. गाग्लिगोनलाय सिंसिलै जोङो बाराबा माबिलाय गैथ'वा मोनथ'वाखै होनबा मोनथ'वाखै अ दे दा मोनबा जानायखौ जालायनोसैलाय बयबो औ गोदाव फंबासो हैगोरबायलै हाबथ'वाखै मोनबाय जानोसै मोनजोबबाय बयबो आजादिखौ लाबोलै बिथै जागोन नामा सोरबा जाबाय जाबाय जों जाबाय एकदम दमासि जाबाय जागासिनो दं नोंथांमोन आबो गिलासखौ आया जादो जानोसै जानायदों नै बेदरा माने एसे संख्रि बाबदों माने बिराद टेस्टि जादों जानायाथ' माने मोसौ बेदर ना बिराद बरिया बेबायदिनो फालिनांगौलै मागो फोरबोफोरखौ मोजां मोननाय आं बयखौबो फिसा फिसौ नायनानै ओंखाम होगानोसै नै बे दाउ बेदर लकेल एबारे उन्दै गिदिर समान एखे बयबो साबैसे जाया साबैसे माने जोंना भागो दं 18 जननि आरो गावबागाव लांनांगौ लकेल दाउ नामा लकेल दाउ माने बे गुबुना भाग गैला बा समान उन्दै गिदिर अ रानना होखाजोब्बाय होनबा रानना होखाबाय आरो गावबागाव जायगा लांनांगौ थिनानै एबार एलाव सोदो एबार लांदो जायजों अमा जाया जायजों अमा जाया थिना लांदो माने राननो गैया समान जायजों अमा जाया